everyone, welcome back to my YouTube channel. Once again, I hope everyone is great. Ang video ko nailangbay tayo naman. Video start naman. So logofor ang dayo dong paya Saggali ni fwrni naikum festival bebo benisar ni fwrni gezeraw ang harsing loboro अब्लाबो गोसोखौ दर्द खालामनानै आं बिसोरनि फेस्टिभेलखौ नायनो होननानै थाथ'बाय मैयाबो एसे प्रब्लेम जादोंमोन बेयावहाय माने बिदि फाइटिं एसे जाबाय अब्लाबो आङो थाथ'बाय नायलांसै बिसोरनि फेस्टिभेलखौ बेखौनो आं बायदि नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै आरो जायहा आंनि भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्टेड बिसोर नायलांनो हागोन आरो जायहा इन्ट्रेस्ट गैया स्किप खालामनो हागोन क्या है ब्लॉग sorry बिसोरनि साइनो मैया आंहा मबाइला सुइच अफ जानानै भिडिअखौनो लानो हायासै ओमफ्राय दिनै एसे नायलांनानै थांसै न'आव आंखौ लांफैगोनसो बेखायनो आङो दसे नेथ'नोसै so ticket ready bye bye oh दे bye bye टाटा चलो जैकेट क्या करेगा कल इतना ठंडा लगा है ना तो रात हो जाएगा नहीं होने से इसलिए ले जाके रखेगा ना इसमें रखेगा so dayo थांफिनबाय थानोसै चलो लोगोफोर बिसोरो गावसोरनि निसि जिहेतु ट्रेडिशनेल ड्रेस बेखौ गानहोनो बुंदों आरो आंबो बिराद एक्साइटेड बिसोरनि ट्रेडिशनेल ड्रेसखौ गाननो स' नायलांसै आंखौ मादि नुयो लोगोफोर आंखौ बिसोरनि निसि ट्रेडिशनेल ड्रेस बेयावहाय आंखौ मादि नुदों एसे कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदे सनाफोर क्या बोला था नाम ngo anyadan nam ngo anyadan tam ngo anyadan namnya anyadanเอาपर्पस मार लिया भैया बढ़िया पर्पस मार लिया हाजो खंखराव नोंखौ नागिरदों मिथिगौना आङो जोंहा थांनानै ओरैबायदि गिदोंमोन मानो होनब्ला आं जेदिना खालि थांदों बिदिना खालिनो बेवहाय दावराव जादोंमोन बाट सुम्पी डार्लिंग इतना केयरिंग के आप मुझे इतना प्यार दिया थैंक यू सो मच डार्लिंग ओ ये सब देखने के लिए आता है इसमें और इसमें क्या फंसेगा दब करके बंद हो जाएगा दासन kamu nggak ada ये क्या होता है वो है ना फेस्टिभेलखौ नायखांनानै डाइरेक्ट इटानगर फैनानै थाफैबाय हरसे आरो अखानायै आं डाइरेक्ट हलंगि एयारपर्ट बेनिफ्राय आं थांसै गुवाहाटी स' बेखौबो ससे देखायलांनोसै ना मा होनो दायो हलंगि एयारपर्ट मोनफैबाय आंखौ बिसोर दोननो फैदों थांसै आङो नोगोद सान्दुं बिसोर आंखौ दोननानै थांफिनबाय आं दायो थांनोसै आरो बे भिडिअखौ आं इडिट खालामगासिनो हरनि 2टा स' हरनि 2टायावसो आं भइस दाबि होगासिनो गन्थङा आंहा नारथेलायदों बर्डिं पास खालामखांनानै दा आंनि फ्लाइटनि टाइमखौ नेगासिनो ओमफ्राय थांसै
Finally, आं मोनफैबाय गुवाहाटीयाव भिडिअखौ आं बेखिनियावनो इन खालामबाय स' थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल एभ्रिवान भिडिअखौ नायनानै मादि मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिन्थाबानो जाबाय थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगाव बाय बाय लाभ इउ अल एभ्रिवान